हेलौ लोगोफोर, ड्रिम 11खौ नायलायदोलाय। गेलेनो हागोन नोंथांमोना। आं टिम लागायलायनोसैलाय। टिमखौ लागायनोसै। नायबानो जाबाय। मबाइला बोरैबा जादों स्ल'नो। नायदो। दायो गेलेनोसै। 59आव नायदो बोरै गेलेयो। 59नि 1 क'रर मोनगोन। 49नि 3 लाख। बेखौ नायबाय थाला। दाना टिम क्रिएट खालामसै। खालामबाय। आं डिकनबेखौ लाला, बेखौ लाबाय किपार सेक्सननिफ्राय। बेखौ लाबाय आं। दानिया फैदो। बेखौ लाबाय आं। बेखौ लाबाय। दिनैना जाहैबाय मोननै पार्टियावबो बलार स्पिनार मोननैबो जागोन आरो। बलार लाबाय आं। अलराउन्डार बांसिन लाबाय। बरिया बेयो। बेबो बरिया। केशब महाराजाबो बरिया। दानिया फैबाय। उइकेट किपिंआव बेसेबां मोनखो नायनोसै। गेलेदो नोंथांमोनाबो। माथो गेलेथारा रावबो। गेलेनो जाबा सोंहरनांगौब्रा कमेन्टआव। नोंसोर मा सोंहराबो। लाबाय नालाय आं एगजामपोल खिथाबाय। आं होबाय आं। एबाराव आंना केप्टेना सोरखौ खालामगोन? बेखौ केप्टेन बानायबाय आं। जाबाय। दानिया फैसा 59 एन्ट्रि खालामसै। 59खौ थुदो। दाख्लैबो खोन्थाखादों आङो। बेयाव होबाय। जयनिंआव लांबाय। गावनो गाव फैखागोन। 59। आं 59 थुनोसै। बारा खोथाबाय थाला। दाख्लै खोन्थाखादों। सानफ्रामबो गेलेबाय था सोर बांसिनमोन। आरो दिनै जाबाय मोननैबो सापर्ट मोनगोन। पेसाराबो मोनगोन, स्पिनाराबो मोनगोन, बेटिंआबो मोनगोन। थुबाय। फैसा एड खालामग्रोनांगोन ना। लोगो ड्रिम 11आव फैसा हाबैखाबाय नै। जयनिं जाबाय। अके। आंना टिमा जाबाय। होमबा आं नायफिनसै बबेमोन। नैबेमोन। होमबा नैबेयाव फैदो। नै फैसाया दाबो दं। 8आनो दं। नै फैसाया आंना 8आनो दं नै। गैया। आं होआखै। होग्रोनोसै एबाराव। होनोसै एबाराव। आं दहाय फैसाखौ देखायखाबाय। एबाराव फैसा जइन 59 होबाय आं। जयनिं जाबाय। बास एबार जयनिं जाबाय। नोंसोरबो गेलेबानो जाबाय। मोनखायो टेनसन खालामना। देरहाबाथाय मोनगोन। नाय नोंसोरो बेसेबां दं नाय। फार्स्ट प्राइजआव नै सेकेन्ड, थार्ड, 4 नाम्बार मोनखागोन। खुनु खोथा गैया। ओमफ्राय लास्टआव 59खौ मोनफिनगोन आरोना। 59खौ मोनफिनगोन नै। एसेबांबाबो टेनसन खालामनांगौ दरकार गैया। बास मोनफिनखागोन नाय। 59खौ टेनसन खालामनो गोनां दरकार गैया। ओमफ्राय आरो मा खेल दं नाय। ड्रिम 11आव नाय बेसेबां मोनो। देरहाब्ला मोनगोन। नायबानो जाबाय। मोनथियाबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय। आं दिनैनि टिमा नायबानो जाबाय। नैबाव होबाय आङो। नैबे आंनि टिम। दा लाइनआपआ जाबाथाय गोदान बानायफिनगोन। आं आधा घन्टानि सिगाङाव लाइनआप होगोन। 9था बाजियाव 8:30आव लाइनआप जागोन। होमबा गोदान होफिनगोन आं। होमबानो मोनबानो जाबाय। ओमफ्राय नायदो मा खेल दं बेयावहाय। दङ काबादि दं, भलिबल दं,
मोनखायो सिन्था खालामनांगौ दरखार गैया होननाय। आं गेलेनाया बेसेबां गेलेखो थैफिना थैनायालाय मोनो नायबानो जाबाय। मोनफिनो नै जायगायाव होदोंमोन आं मोनफिनजोबदों नै नायबानो जाबाय। थैया नोङो मोनबा मोनबाय मोनाबाथ' थांबाय मोनफिनो बिदिनो नै गेलेबानो जाबाय। बहुद गेलेबाय आं मोनफिनो मोनफिननायालाय नायबानो जाबाय खालामबानो जाबाय। नोंथांमोनहाबो गेलेबानो जाबाय मोजां गेले मोनगोन। आरो आङो नोंथांमोननो टिम नांगौबा टिम बानायनानै होगोन आङो टेलिग्रामाव टिम बानायना होगोन। आं टेलिग्रामाव जइन जाबानो जाबाय। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम गासैबो जाहाथे बर'फ्रा नुयो जोंनि बर'फ्रा। होमब्ला एसेयावनो दोनसै बाय बाय ना मा होनो रायजोफ्रा।